आदसा बारु नै दासो मोजां क्लियार ओंखारदो। आरो फैलाय उखुन्दैया मानो फैलाय गैले? ओइ सानै। आरो उखुन्दैखौ बुरलानै। जोंहा क्रिसमासाव जानो लाबोनाय अमाया आरोना लोगोफोर, बे मासे ओमफ्राय मासे नैबे मासे आरोना लोगोफोर। ओरैबायदि मोजां, माने बे बाङाय फिसा साइज, ओमफ्राय बे बाङाय मोदोमा दंसिनबावो आरोना लोगोफोर। बेसेबां जागोन उनावसो मिथिसिगोन। ओमफ्राय जोंहा गिर्जा पेन्देल इयाव लुबाय नै। ओइलाय दायो बाङाय खोमसिरोम खोमसिरोम, बे समावसो भिडिअखौ बाङाय क्लियार नुयोथ' लोगोफोर। आं खनसे एरखांलाय, बेदरखौ एरखांलाय, उखुन्दै मोनलायलाङा। मोजां सेस जागोनालै। उखुन्दैया खारबाय, लादो। आदसा, मा मस्ला बेयो? गरम मस्ला ना दुन्दिया मस्ला? गरम मस्ला। दासो रुला रुला जाबोदों नै। गोथां गोलैबाय, उखुन्दैखौ एरखांनांगौ, एरलाब्रबनांगौ। बेदरा गोलैबाय नै। फोजोबदोलै, जेबो जाया। होजोबब्रा गासिबो पेकेटजों मस्ला मा नांगौ बेलाय माइग्रेर बेदरावलाय। दरथाम गोलैग्रोबाय सायाव माबाया नांनाबाय। दायो फुरा रेडि जाबाय आरो जोंनिया गासिबो रेडि जाबाय दायो। बारा जानायनि लाहार फाहारसै, फुरा सब रेडि।